खानायाव दुगैनो जाबाय थायो हानायखाय नंबा दंखल सानानै दुगैनोसै दंखल सानानै दुगैनो नागिरदों ना हर दंखल सानायदों माथो सिबलाय नाजानायजोंसो हालांगोन दा नाजाबाय आं हारसिं जाबाय दुगैदो साबोनालाय नैबेनोमोन आखाइया एसे हाबाय गुसुथार बे आखाइ थैनाय ना बियो बारा माबा मोजां जायाखै जा गुसु मोनो बे आखाइ थाइसेया बियो नैबे बारा जेबो मोना नैबे एखे मिजौ हाबनाय गोजा गुसु मोनथारो इयो दैया दा एसे खमायबायना एसे लासै लासैनो आरो ट्राइ खालामदों आं बेजों एसे हायामोन लासैसो हालांबाय थागोन ना बिदिनो एसेनो सानफा एफा गोरा जालांबाय थागोन बारा सिथ्लाखौ सिबनो हाथ'वाखै लासैनो आराम जालांसिगोन दे जानायजों जायोलै जानायखौ अमाफोरखौ जाला बासिनानै जानोसै साननैल' थायो जाखांनानै दासो जाला जाबासो गिखायोना जाबासो गियो साननैल' थायोमोन आं बेदर साननै बारबाथाय बेदर नांगौ ओरैनो जानो हाया ओंखामखौ ओंख्रिजों बिराद जानायावनो बेबायदि जादों आं दे होमबा लोगोफोर बाय बायबो लानो हाबाय